मिनि बाला सिंगारा क'क्राझाराव देहा फाननानै जाग्रासो होननानै बिथाङा पस्ट होदों। दा बयखौबो बे गोदान भिडिअ'आव आंनि गोसो गोरबोजों बरायबाय। लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव बेजों लोगोसे ससे इन्ट्र' भिडिअ नुना मिथिखाबाय नङा होमबा। जोंहा सासे मन ना मा नाम दैमारि नङा होमबा। बिथाङा जोंहा जिथुनाखि बेम पार्टिजों नङाब्ला आंखौ दा लायखा होनलायनाय बै जिथुनाखि सिंगार मिनि कुइन फेसबुकआवहाय नङा होमबा। दा बिथांखौ ओरैबायदि गाज्रि बदनाम होदों, माने गाज्रि बदनाम खालामनो सानदों आरोखि। अब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां, स्किप खालामना नायोब्ला जेबो बुजिनाय नङा आरोखि लोगोफोर। दिनैनि दिनाव जोबोद लासिं सिं खालामदों आरोना सासे बर'नि एफा गिदिर माने सिंगार दिनैनि दिनाव जाखांफुनाय। नायगिरदो लोगोफोर, नायगिरदो बेखौहाय आमन दैमारि ना मा होनो जोंहा मिनि बाला सिंगारखौ बुंदों जाहैबाय। माने मिनि बाला सिंगारा क'क्राझाराव देहा फाननानै जाग्रासो होननानै बिथाङा पस्ट होदों। दा बियो सासे जाखांफुनाय लाइमोन उन्दै बैसोनि गथ' हिनजावसाखौहाय बैफोरबायदि हाखराव खोख्लैनो, गाहायाव खोख्लैनो बा लासिं सिं खालामना बिनि लाइफखौ बरबाद खालामनो सानखो ना माखो बे आमन दैमारि होननाय मानसिया। नायगिरदो रायजो राजाफोर, दिनैनि थारिखआव मा बुंदों नोंथांमोना स्क्रिनाव नायबाय था। बिथाङा मा पस्ट होदों माने जोंहा नैबे मिनि बाला सिंगारा माने फेसबुकआवहाय मिनि कुइन दै नङा होमबा। दा बिथाङा मिनि कुइना माबायावहाय गावनि फेसबुकआव पस्ट होदों। माने बे आमन दैमारि होननाय मानसिया 1 लाख थाखा लानानै हरफिनाखैबा हराखैबा फना सुइच अफसो जाबाय होननानै बिथाङा पस्ट होदों आरो। दा बेफोरबायदिखौ पस्ट होनायखौ नुनानै माने बै मानसिया माने गावनि फेसबुकआवहाय पस्ट होफिनदों जाहैबाय। जोंहा मिनि बाला माबाया माने फटकखौ मिनि बालानि सिंगारनि फटकखौ बियो लानानै होनानै बुंदों जाहैबाय लाजियाबो अबाव पाला फैसा लादों, प्रुफ दङ नामा, प्रुफ गैया, मा गैया मानो बेफोरबायदि होदों। बियो सासे क'क्राझाराव देहा फाननानै जाग्रासो रायजोफोर होननानैहाय बे आमन दैमारिया जोंहा मिनि बाला जाखांफुनाय सिंगारखौहाय बुंदों। जों बेफोरबायदि पस्ट होदों मिनि बाला नार्जारि सिंगारखौ। ओरैबायदि बुरबक बे मानसिखौ नायगिरदो। बेखौहाय दा बायदियाव रायजोफोर बेफोरबायदि चान्स होदावोब्ला बेफोरबायदि मानसिया उननि समफ्रावबो सोरनिबा लाइफखौ धंस खालामनो हागौ। बिनिखायनो रायजो राजाफोर, जोंनि बर' हारिखौ फोसाबग्रा, बर' हारिखौ गोजौ थाखोआव लांग्रा आफाद, नोंथांमोन गोबां आफाद दं नङा होमबा। दिनैनि थारिखआव बिथांमोना बैफोरबायदिखौ चान्स होनो नाङा। बैसोरखौ हमनानै बिगुर बिसिनांगौ। बैसोरखौ हमनानै मोजां दोखो दोखो थाव गोथां नानानै थाव गोथां मालिस खालामनानै मानजिनानैहाय सिदा खालामनांगौ। जोंनि गोबां लाइमोन सेंग्राफोर बा लाइमोन जोंहा गोबां आफादफोर दङ नङा होमबा। बिथांमोनहा दिनैनि थारिखआव बिथाङा बेफोरबायदि मानो पस्ट होखो? दिनैनि थारिखआव जोंहा मिनि बाला सिंगारा जिथुनाखि बै माबाया आमन दैमारिया फैसा थाखा लाङाखैब्ला बै मिनि बाला सिंगार, सासे सिंगार, सासे नामालक उन्दै गथ' हिनजावसा नङा होमबा, बेयो माबोरै पस्ट होनो हाखो? नंगौना नङा? बेयो मानो पस्ट होखो? बे नङाबा ओरैनो पस्ट होगोन नामा? सासे साननो हनो एथ'ग्राब दिनैनि दिनाव बर' हारिनि थाखाय मोजां खनग्रा बिथाङा बेम पार्टिजों नङाब्ला आंखौहाय दा लायखा होनलायनाय ओरैबायदि दिनैनि थारिखआव सासे उन्दै बैसोनि हिनजावसाया दिनै रायजो राजाखौ गोजोन होनो हादों, रायजो राजानि गोसोखौ बोनो हादों। दिनैनि थारिखआव बैसोरबायदि लाइमोन उन्दै गथ' सिंगार दिनैनि थारिखआव बिथांमोना जाखांफुदों। बिथांमोनखौ थुलुंगासो होनांगौ जों बयबो। दे नेक्स्ट आरो बेफोरबायदिनो आरोबाव मोजां मोजां खननो हाथों, मोजां मोजां माने गाइड खालामनांगौ, थुलुंगा होनांगौ। दिनैनि थारिखआव होमबासो बिसिनि गोसोआ गोजोननाय मोनगोन, बिसिनि गोसोआ
रायजो राजाखौ बिराद अनसायदों होननानै बिथांमोना मोजां माने गावखौनो गाव ओरैबायदि माने मोजां मोननानै बा गावखौनो गाव गोग्गानाय मोनना रायजोनि बर' हारिनि थाखाय बिथांमोन बायदिया गोसो गुदुं जानानै आरोबाव बेफोरबायदि खनलांनो हाथों रायजो राजाखौहाय बा बर' हारिखौहाय गोजौ थाखोआव लांनो हागोन बैफोरबायदि सिंगारखौ जोंनो गोनांथि। नाथाय नोंसोरबायदि जोलैनि हांगार मूर्ख नोंसोरबायदि मानसिया बैसोर बायदिखौ गाख्लायना दोननोसो नागिरदों नोंनि बैफोरबायदि पस्ट होनायजों। बेखायनो आङो जोंनि गोबां आफादफोर आरो रायजो राजाफोरखौ खावलायनो सानो बैसोर बायदि मानसिखौ थाब एक्सन लानांगौ। अबेनि आमन दैमारि बे मोसौ सारोनफोर बायदि बालाबारियाव दैगार जानाय नामा बे मानसिया? मोसौ सारोनफोर बायदि हगार जानाय नामा? लाजियाखै नामा? बै जोंहा मिनि बालाया गावनि मिनि कुइन फेसबुकाव पस्ट होनाया बायदिब्ला बै मानसिया माने हिन्जाव दंखायो आरो गोबां बेफोरबायदि गुबुन आइजोफोरजों बेबायदि नाना रोखोम ब्ला ब्ला ब्ला। आं बेफोरखौ बुंनो थांला। जोंहा नोंथांमोना स्क्रिनाव नुखादों जोंहा मिनि बाला बा यानि मिनि कुइन नङा होमबा बिथाङा पस्ट होनायखौ। दिनैनि थारिखआव बिथाङा सासे नाबालक उन्दै गथ' दै बिथांनि बैसोआ बारा गिदिर नङा जोंहा मिनि बाला सिंगारनिया। दिनैनि थारिखआव ओरैबायदि गोजोननाय मोनो बिथांनि आवाजखौ खोनाबानो बिथांनि मेथाइफोरखौ खोनासंब्लानो आङो ओरैबायदि गोसोखौ गोजोननाय मोनो। दिनैनि थारिखआव बिथांमोना उन्दै गथ' जाखांफुनाय दिनैनि थारिखआव बिथांमोनखौ थुलुंगासो होनांगौ दे आरोबाव खनबाव मोजां मेथाइ बानाय। बर' हारिनि थाखाय बिथांमोना गोबां नाम लाखिदों एथ'ग्राब उन्दै समाव। नोंसोरबायदि जोलैनि हांगार मोसौ सारोन हगार जानाय बैसोरबायदि मानसिया बैसोरबायदिखौ गाख्लायनानै बिसोरखौ लाजि फोनांनानै बिसोरखौहाय बदनाम खालामनानै गादबनो सानदों नामा? बेखायनो आं रायजो राजाखौ खावलायनो सानो बैसोरबायदि मानसिखौ थाबैनो एक्सन ला। नङाब्ला बैसोरबायदि दिनैनि थारिखआव जोंहा मिनि बाला बिनानाव सिंगारा बेफोरबायदि पस्ट होजानानै लाजिनानै माबा मोनसे जायोब्ला बिदि दायनिगिरिया सोर जागोन? बेखायनो बैफोरबायदिखौ माने रोदोमहांनाय ना नङा होमबा रोदोमहांनाय बेफोरबायदि गाज्रि जोलै बा फिथाइ थायनो रोङै गोग्गो फिथाइ थायनो रोङै बैफोरबायदि बिफांखौ रोदोमहांनायावनो दानफायना गारनांगौ। मानो होनबा सिनायखाबाय नै सोर बियो अबेनि आमन दैमारि सोर अबेनि बेखौहाय एक्सन ला थाबैनो रायजो राजाफोर भिडिअखौ हाजासे शेयार खालाम। अब्ला लोगोफोर आरो नोंथांमोना मा सानो बेफोरबायदि गाज्रि पस्ट होनाय बे गाज्रि बुंनाय बाथ्राखौ दिनैनि थारिखआव मिनि बालाया बेबा मा हालोदाव दं? बिथांनि बुंनाय बा बिथांनि रायजो राजानि गेजेराव बेबायदि होजानानै बिथाङा लाजिनानै बा माबा मोनसे जायोब्ला बा बिथाङा गावनि गोसोखौ ओरैबायदि डाउन खालामनानै हारिनि थाखाय मोजां खननायफोरखौ गारोब्ला गोरोन्थिया सोरनि जागोन? बे आमन दैमारिखौ थाब एक्सन लानाया मोजां। जोंनि गोबां बर' हारिनि मानाव गेदेर गोबां आफादफोर दङ बिथांमोना थाबै एक्सन ला आरो रायजो राजा भिडिअखौ हाजासे शेयार खालाम। बयबो नुनानै बयबो मिथिनाय बायदि नोंथाङा नायनानैल' थानाङा भिडिअखौ हाजासे शेयार खालाम। थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ। लाभ इउ अल बाय बाय।